나온두 아들 네. 시망파라니 시망포 누이 그마 야दै मोनला गन्थं सोगाबना होदोलै थबथिं फाग्ला गन्थं सोगाबा दिगदार दं बोरैबा गन्थं सोगाबनायनि खोमायाव हाबनांगौब्ला सिमां भारानि सिमां नुनाया हले नस्थ' जागोन दिगदार जागोन देलै नोंसिनिलाय मा सिमांफारा नांबावगौ जाखो नोंसिना सिमांफाराथ' बेनो आयदै मेंनाय मोनबायलां बिब्दि नङालै आदै हालदेंगासिनि ना बायदि जों जयै फैथारबाय नों आदैखौलाय जोंलाय मानो हारसिं खालामनो जेरैखि जाया सिमांफाराखौ नागिरना दिहुनथारनांगौ आदै आं मोजाङै उन्दुथारनोसै आदै सिमांफारानि सिमां नुनांगोन ना आंनि गोसोआ गेल्लानि बायदि नङा आदै नोंखौ जों बेबायदि खालामथारा नुबाय गन्थं सोगाबग्रा सोर जाखो है गेल्ला बे गन्थङा मा खुंख्रुद खांख्राद बेलाय जाबावगोनालै बे है उन्दुदो आदै मा सिन्था खालामबाय दं नोंलाय है सर हायनारियाखै सिमाङाव फैलै सर सालाफ्रा उन्दुलांबायलै हे भगबान एबार नांथारदोलै नांबाय हेलौ हायलु रिसना आं नोंसिनि गहपुराव नोंखौ नागिरै सनापुर होननाय गामियाव दंफैयो सना दा नोंसिनि गामिसिम बोरैहाय थांनांगौ माबोरै थांनांगौ नों दा बेखौ खोन्थाहरदो सना नोङो हामथारबाय आमाय खोनासं आमाय सोनाबहा 19 गामि अब्लानो मोनगोन सिमांफुरि सेल्फ हेल्प ग्रुपखौ हाबाब मा इसेबां गुदु गादा खोन्थाहरखो नों सना आं गोसोआव मोनसेबो थाथ्राखसै सना दे मोजाङै खोन्थाहरफिननाय सना दे औ हेलौ माब्रै जालायखोब्रा हेलौ सिमांफारा 19 गामि 19निफ्राय साहा बिनिफ्राय 25 जालालायलि र' साला सिमांफारा 29निफ्राय साहा 25निफ्राय सोनाब 15 ना 18 जाखो 15 आर सानजा 18 सिमांफारा आदै मा सावगारि आखिलाबाय थाखोब्रा नायखांग्राफ्रासो बिदि आखियोब्रा ना मैयानि खरसाखौनो हिसाब खालामदों एबार सिमांफारानि थंखौ मोनबाय आङो थौ सिमांफारायाव थांसै दानिया आदै थौ थौ दै
रुवाथिखौसो गोसोखांनानै बोरैबा बोरैबा मोनलायलाङो सिन्था गैया बे सिमां भाराया आंनाव दंसै थौ ओइ र बहा थांगोन नोंसोरलाय सिमां भारालै होद सिमां भारायाथ' बिथिंजायनि गैया माथो नोंसोर गोरोन्थि गारिसो गाखोबाय न फैसा लाफिनदो दा जेराव ओंखारो बेयावनो होफिनदो आंनो जाहा दा खोन्था बुंनो हादोंलै शेखार भाई आदैया सिमाङाव मोननाय गामिथार बियो बे लामाजोंनो मोनहैथारनांगौ आदै गंथाम बारबाय गामिया आरो जिनै बारबावनांगौ आखायाव हिसाब लाखाबाय आङो तिनिथा ओइ मादै मा गामिलै बियो सिमां भाराया अबेखैजाय देसना फैदो आं दाबुसैलै आइदै बैथाला मान्दावला हौवा जाथि बैथालाफोर दहायलै आइफोर आंखौ बोराय मानसिखौ एथ' खस्थ' दाहोथारसै आफाफोर आंनो हिनजाव थान्जाव नांथारलालै आफाफोर होथारनांगौ बे फाफ्लिफोरखौ आइदैलै आफाफोर माला गानहोनांगौ बेखौ माबार गानहो आइदै थांदो नोङो आइदैलै आफाफोर अनदोलै आइदैलै आइफोर अनदोलै ओइ शाला आइदै बैथाला खाथार आइदै आइयै गन्थं मोखां फोजोबथारबायगोनलै नांथारला आंनो हिनजाव थान्जाव अफ आइयै मा सनिग्रह हाबखो आंनाव फाग्ला बोनायाव मानो थाबाया मोसौआलाय माहाजोनाबो थाफ्ला मोसौआबो थाफ्ला दाहोना थाजायै मानसिनाव थागारनाय नङाहां मासदिनि ओइ आगै आं नोंखौ रुवाथि बायदिखौनो साना आगै नोङो आंनि सासे सम्पति बेंग्रा मालिकसो आगै नै नोंनि न' मालिकआ गाबोननो थांसैबो मानो मा जालायखो हायां दाहोना गैजायै माहाजोननाव बिसि फिसाखौ टाउनाव दोनहैजोब्बाय गावबो थाफ्लासै थाफ्ला जौ फाग्ला आंहा रुवाथिबो जानांगौ दाहोनाबो जानांगौ थालां नै जाम्बि सोर हाबफैदों नाहरनायसाय सोर जाखो बे गुमै जाम्बि नोंनि धाना लोगो फै आयं बै सौरा न'आव थफ्लाखौ दोनैथां थफ्लाया दोननानै फैदो थां मोदायफोरसो दं नामा ब्रा आयं गेजेर गेजेर मोसौ बेदर जायोना आंबो